बा एम्फौ अरजोबोबा उरिफोरा जुदि अरग्लियोब्ला फिसा फिसा एम्फौफ्रा हाबनानै नोंनि आलमारिखौ जुदि नस्त खालामो हा नों गोदान आलमारि बायनानै बै न'आव नोङो सोखागोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, आङो दा दंफैयो सुइजारलेण्डनि औवा बागानाव ना। सुइजारलेण्डआवबो बेफोरबायदि औवा बागान थायो दे, नै बेफोरबायदि वाल मा होनो सुइजारलेण्डआवहाय आरोखि। आं बावहायसो दङ, सुइजारलेण्डआव दं। माने बिबार बागानथ' गैया दानि सुइजारलेण्डआव, औवानो मानो बिदि थायो। गुबुन जायगायावथ' माबायदि बेखौ बुंनो रोंला आं। जाय हक बाथ्रायाथ' पलिटिक्सआनो जाखागोन। खोथाया जाहैबाय मा, बेग्रि जादोंमोन आं एसे गारना लानि। दाखालिहाय मा दासमोनलाय अदालगुरियाव बाइ इलेक्सनाव देरहानाया, दिलीप शइकिया बिथाङाथ' एसे मोजाङैनो बुंलांबाय। माने इउपिपिएलजों सरकाराव एलायन्सआव थाफानानै नांगौ बायदि खाबजानाय मोनाखै, माने माबाफोरखौ मोजां मोनाखै। इउपिपिएल हान्जानि माखासे गियानफोरखौ माबा माबि एक्टिभिटिसफोरखौ आरोखि। ओमफ्राय जाहैबाय मा, दिलीप शइकियाथ' दाखालि माबा होनानै गालांबाय। मा होननानै बुङो, जों बावहाय सोरबा एलायन्सनि खोथा फैया। जिहेतु जोङो थांनाय बिटिसि इलेक्सनाव 9टा देरहादों, बे बाराव जोङो 15निफ्राय 16टासिम जों देरहागोन 100%। 16टा नङाब्लाबोथ' 13टायाथ' 13-14टाया सियर जानानै थानायफोरबायदि जानानै दङ बिजेपिनिया। इउपिपिएलआ बेसेबां सियर जानानै दङ, 3-4 नङा होमबा? बे सियर जानानै दं आरोखि इउपिपिएलआ। बेफोरबायदि एलायन्स दङनो बिथांमोना। दा सरकार सालायनायाव स्टेटआव एलायन्सआव दङ, खारन बियो स्टेटआव जाय फैया मानो बै बेक्तिफोरनि अक्सिजेनखौ लानांगौ। कंग्रेस फै बिनिबो अक्सिजेन, आरो बिजेपि फै बिनिबो अक्सिजेन। बिटिसिआ आरोखि अन्तत बिटिसिआ निजा भाबियैनो आलादा अक्सिजेन लानाङि नङा, लानाङो। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बियो माबा लानांगौ जायो, अक्सिजेन लानांगौ जायो, मोजां अक्सिजेन। ओंखायनो बिथांमोनखौ नागारनो हाया। बेल' नङा, बिपिएफआबो लानांगौ जायो, सोरबा इउपिपिएलल' नङा। बे बिथिङाव आं बारा बुङा। खिन्थु नैबे मोनसे बाथ्रायासो, प्रमद बर'आ जे बुंबाय थादोंमोन, माने जों बिटिसिआवबो एलायन्सआवनो भट गेलेगोन, माबाखौ इलेक्सना जागोन, एलायन्सआवनो थागोन। ओमफ्राय ओरैहाय स्टेटआवबो थागोन। स्टेटआवथ' स्टेट थाखागोन, थाद्रायै नङा। बाव नों माखासे डेभेलपमेन्टखौ लाबोनो थाखायबा नों स्टेटआवबो थानांगोन, बैयावबो थानांगोन। जोंना खारन फैसायानो डाइरेक्ट फान्डिं ओजों दिल्लीनिफ्राय नैबे बिटिसिआव माबा हाथर खुबैहरनायफोरबायदि खुबैहराखै, बा माबा मोनसे बजा गारहरनायफोरबायदि गारहराखै। नोंनि बजाया बिटिसिनि फैसा बजाया स्टेटआव हाबबावगोन। स्टेटआव बाजेट खालामखांनायनि उनावसो बिटिसिआव फैगोन। माखासे आलादा आलादायै स्किम लाबोना हमनायफ्रा बेफोरखौबा आलादा बाथ्रा। बेफोरो डाइरेक्ट दिल्लीयावबो थांनानै लाबोनो हायो। दिल्लीनिफ्राय स्किमनो माबा मोनसे बियो चिफ बिटिआरनि चिफनि दुगानि सायाव लाबोनो हायो, थांनानै रायलायनाय बा माबा मोनसे खालामनाय। नाथायबा नैबे इलेक्सननि खेथ्रआव मा साननानै प्रमद बर' बिथाङा मा बुंखो बेखौ बुंनो रोंला। नाथाय जोङो बिटिसि काउन्ट इलेक्सनावबो जों एलायन्सआवनो गेलेगोन, हजोंबो जों एलायन्सआव थाबावगोन। बिजेपिआ इउपिपिएलजों कम्फर्ट मोनाखै सरकार दानायाव बा थाफानायाव। दा उफाय गैया, नैबावहाय बिटिसिखौ दिनै बिटिआरखौ दिनै एकर्ड खालामनाय हिसाबै, गोजोन गोरोबथा खालामनाय हिसाबै 5 बोसोरखौ नायदों। आंनि सिन्ताधारा आरोखि दे, आंनि सिन्ताधारा, साननाय हनाय आं फिसा मेलेमजों बे आरोखि। मेलेमाथ' फिसा नङा, बयनियाबो समान बे आरोखि। गोथौयै जों माने बारा गोथौ साननो रोङा नालाय,
गोथौयै साननो हाया नालाय जोंथ' मेलेमजिबिबो नङा माने थौले मेलेमनि मानसि आरोखि जोंफोरो ओमफ्राय बेखौ थौलेयैनो साननानै खाबजानाय बायदिखौ नुहुराखै आरो दा मोनसे गोदान राजखान्थि दोलो दाफिनबावनायाव ओरैबायदि अक्सिजेनानो जोबहां मोनलायनानै दङ दा बुंनोसो हायाखै जायनि जाहोनाव दिनै EMनो MCLA फोरनो आरो ओमफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना गोबां बाथ्रा बुंलायबाय थादों दै माने ओरैबायदि माने मा होननानै बुंगोन बिसोरजों मानसि गैया साननो हाया बा बिसोरनाव मोजां सिन्ता धारा खालामग्रा मोजां दैदेनगिरि गैया मोजां दैदेननो हाया रायजो राजा गैया माबा मोनसे गैया बेफोरबायदि बाथ्रा बुङो देख नाय जायफ्रा गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरनायनि सायाव सोरबा सोरबाया हेंथा बा बाथ्रा बुंदों बै बेक्तिफ्रा एसे साननानै नायनाया मोजां माब्रै नोंनि न'आवहाय जुदि गंसे आलमारिया जुदि गुन जाजोबोब्ला बा एम्फौ अरजोबोबा उरिफोरा जुदि अरग्लियोब्ला फिसा फिसा एम्फौफ्रा हाबनानै नोंनि आलमारिखौ जुदि नस्थ' खालामो नों गोदान आलमारि बायनानै बै न'आव नोङो सोखाथारगोन बायखाथारनानै नोङो गद्रेजब्लाबो मोजां गद्रेज बा मोजां माबा मोनसे बायनानै नोङो सोखागोन बे गुन जानाय उरि अरनाय एम्फौ जानाय बै आलमारिखौ माब्लाबाबो दोना ओंखायनो गोदान आलमारि सोफिनगोन गोदान गद्रेज सोगोन गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय ओंखायनो जायफ्रा गोदान राजखान्थि दानायाव दै गांदों दानो नागिरनायाव दाफुङाखैनो बिथांमोनाबो UPPLनिफ्राय थैनोबो टिकेट मोना खाथांखा बिसोरो प्रमद बर'आ सोरखौ होगोन फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोगोन जोंनि मोनथिनायाव जों थौले मेलेमजों मोनथिनायाव बे डिपुटि चिफ बिथांमोन सावरायग्रा होन नैबे फेरेंगा होन मा होननानै बुंबावगोन बिसोरखौ गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि गोरोन्थि जादोंबा गोरोन्थि खोथा बा गाज्रि खोथा जुदि बाहायफ्लांबायबा गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि